खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ दिनै 1 एप्रिलनिफ्राय इलेक्ट्रिसिटि बिला खम जानो थांगासिनो दङ। बे बाथ्राखौ फोसावनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावना होनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै 1 एप्रिलनिफ्राय इलेक्ट्रिसिटि बिला 1 इउनिटआव 1 रां खमायगोन होनना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावना होबाय। लोगोसे मख'नो गोनांदि फैबाय थानाय नभेम्बर दाननि गेजेराव आरोबाव इलेक्ट्रिसिटि बिलखौ खमायबावगोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होदों। बिटिआर सोरखारा कमिउनिटि हेपिनेस प्रग्रामनि सिङाव कमिउनिटि फान्ड खालामनो थांगासिनो दङ होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर ओनसोलाव गासै हारि हारिसाफोरनो गावबा गावनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि हाबा मावनो थाखाय कमिउनिटि फान्डनि गेजेरजों सोरखारनिफ्राय 20 लाख रांनि अनसुंथाइ होगोन होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि जि बिदायखौ हा सेख'नानै लादों होननायनि सायाव हा बिगोमाफोरा खौरां मेल लादों। एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि जि बिदायखौ हा सेख'नानै थालिरनि बागान मावदों आरो बेवहाय सा-8 जननि गेंआ हा सेख'ना लादों होननायनि सायाव फिनजाथाय होदों। साबा हा बिगोमाफोरा अक्सिगुरिनि जतिस मोसाहारि मुंनि सासे सुबुंजों लोगोसे गासै सा 5 सुबुंफोरनि हा सेख'नानै थालिर आबाद मावदों होनना बुंनाया नंखाय होनना साबा हा बिगोमाफोरा हानि फोरमान बिलाइजों लोगोसे खेंफोरथि होनायखौ नुनो मोननाय जादों। हा बिगोमाफोरा जि बिदायनो 10 बोसोरनि थाखाय आबाद मावनो थिखा होनाय बाथ्राखौ साबा हानि बिगोमाफोरा खेंफोरथि होदों। खौरां मेलनि गेजेरजों सासे 6 बोसोर बैसोनि गथ'नि बिमा रिजिना बसुमतारी मुंनि बर' आइजोआ गोमाना दङ होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नर्थ रामफरबिल गामिनि थमास बसुमतारीनि बिसि 6 बोसोर बैसोनि सासे गथ'नि बिमा रिजिना बसुमतारी मुंनि सासे आइजोआ नखराव एसे दावराव जानानै थांनाय 19 फेब्रुवारि सानखालिनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बेनि उननिफ्रायनो दिनैसिम जेबो खौरां मोनाखै। नखरनि सुबुंफोरा खौरां लासेयावबो खौरां मोनैयाव हालाय हाफाय जानांदों। फिसाय आरो फिसाजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा जेरावखि थाया मानो फिसा आरो फिसायनि बाथ्राखौ साननानै बिहामजोखौ थाबैनो फैफिननो खावलायहरदों बिहाव दिबेश बसुमतारीया। बेजों लोगोसे सावगारियाव होनाय आइजोखौ सोरबाफोर रायजो राजाफोरा बहाबाफोर नुसनबायोब्ला 9954043303 जानबुं अनजिमायाव फन हरनानै फोरमायहरनो खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरा। सिनिगाव गाथोनाव आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावनायखौ बन्द' खालामदों। सिनिगाव गामिनि रायजो राजाफोरा तामुलपुर रेन्जनि बेन्दोङाव थानाय पुथिमारि दैसानि बिखायाव आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावनायखौ दैसा रुगुङाव थानाय सिनिगाव गामिनि रायजो राजाफोरा खौसे जानानै आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावनायखौ बन्द' खालामनायखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटीआव जानानै थांनाय IPL गेम 2025 आव बाहागो लानो फैनाय बलिउडनि फावखुंग्रि सारा आलि खान बिथाङा गुवाहाटीनि कामाख्या मन्दिराव एसामिस फावखुंग्रि आइमि बरुवाजों लोगोसे बोर बिनायखौ नुनो मोननाय जादों। फैगौ 1 मेआव दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङाव दोंसे लामा बेखेवनाय जागोन होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आरो इयुनाव राजखान्थिखौ लानानै आंहा जेबो गिनाय गैया, नाथाय जाय सान्थिखौ बिटिआरआव लाबोदोंमोन बेखौ सोरबा असान्थि मोजां मोनग्रा सुबुङा खहा खालामा, बेनि थाखायसो आं हाबा मावगासिनो दङ होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे बिटिआरनि मोनफ्रोमबो हारि हारिसाफोरनि थाखाय मोनफा मोनफा लेंगुवेज आरो कालचार मिउजियामखौ बिटिआर ओनसोलाव बे बोसोरावनो लुफुंनानै होगोन होनना बुंथिदों। आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्डजों लोगोसे मुलुगावनो गोजोन आरो सान्थि गायसननो थाखाय बड'फा इन्टारनेशनेल स्कुल अफ पिस स्टाडिज मुंनि गंसे सेन्टार लुफुंनो थांगासिनो दङ होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय मैया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि 69थि जोनोम सानमोन। बिथांनि जोनोम सानखौ रायजो सोरखारजों लोगोसे
दुलाराय आसामनि गुबुन गुबुन जिल्ला फरायसालि फरायसालिमा आरो एबसुनि मावख'फोरावबो फरायसा सान महरै फालिदों। बेबायदिनो चिरां जिल्लानि रुनिखातायावबो 2010 मायथाइयाव गायसनजानाय नायल' गंसेल' बर' बिजोंनि फरायसालि UN एकाडेमि फरायसालियाबो बड'फा UN ब्रह्म 69थि जोनोम सान फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव बड'फा UN ब्रह्म बिथांनि मुसुखायाव बिबारजों मान बावनाय हाबाफारि मावफुंदोंमोन। बे हाबाफारियावनो रुनिखाता UN एकाडेमिनि चेयारमेन काम डाइरेक्टर डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे गाहाय सामलायगिरि मुस्रिमा सान्ति ब्रह्म आरो गोरायुं प्रदीप ब्रह्म आरो फरायसा फोरोंगिरि ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबिफोरजों लोगोसे 10थि दुवार दख'रा एबसुनि मावथिफोरा बाहागो लायो। खनो गोनांदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि 69थि जोनोम सान एबा फरायसा सानाव रुनिखाता UN एकाडेमिया गोजौसिन गेजेर फरायसालि एबा हायार सेकेन्डारि थाखो खथा लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। हायार सेकेन्डारि थाखो खथा लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव रुनिखाता UN एकाडेमि फरायसालिनि थाखाय 6 बिगा हा दान होगिरि लुतेश सारखिया खुन्थिया गायसननायखौ जागायदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।